Tini baru sini borong nai. Nona ang tini rangronai, nona ang pus kaharonai, ano tini minister ronai, ano tini ononta emla ronai, ano tini bis ronai, ano tini ekos kuti ronai. Hai bajini borong tini usaha gawak kilo tong ro tapro buku ro. Tini borong khamani ka chini tin lupa sare rai. Sini pusabul lup ke bang bangwei, jeng tabau ke agong bayang tong hai si, jeng japa pati kali. কিন্তু নিনি লুপ নং মায়া গলাই হাইছে নং তিনি কত সামনে ওরা বাঁচাবে তিনি যে কফানে যে লিরে ফানোরো কা সাইতালাই কিন্তু বড় ছক কক সাইতামনি পরে ইনকে বড় তিনি ইয়াপিলি উসি তিনি মনি যাইছি তঙ্গ আর নিজে পাইছন লুপ যাতা করে ব্রো এখান তিনি আঞ্চলিক খাইলাই তিনি আঞ্চলিক খাইছি ভূমি হচ্ছে নো পাই হচ্ছে আর তাই আঞ্চলিক খাইলাই হাইছি খালি আমার মনে খাইয়া কিন্তু সঠিক খালি হয়েছে তোমায় খালি হয়েছে তখন মুখর দুঃখ নাঙ্গ जों दिनै त्रिपुरासा हरै जों कक सालायो जे पार्टी फांबाय दिनै त्रिपुरासा कक साजागौ त्रिपुरासा बा तुमा साइ फैलांबा हा त्रिपुरासा तुमा साइ फैलां दिनै आं खुसि त्रिपुरासा जन्मलावो दिनै आं त्रिपुरासा रक गाहानो लाइनखौ थांनाय हनै दिनै आइपिएफनि दंफोरा अमित शाह दावलायो गुवाहाटी दं सिनसियारिं फोराव मलिन जमाते साइथिंथि सया दाइसा आइपिएफनि लिडार थुं याति सालायजा मलिन जमाते साइथिंथि याति साइ दङ आं सया हनै तमानि अरनो दालासो बिन्दुखौ हाइथि दाफ्राव बुख्रु आं थांनाय गोबोनि बाङै बरफ दांनाय रांनि बाङै पस्टनि बाङै डिपार्टमेन्ट संखानाय दाफ्राव बुख्रु डिपार्टमेन्ट संखानाय दिनै बरफ नायनो रां आं नायनो गोबै आंनि बोसोराव नायनो हाइथि आंनि बबेबानि आं उद्धार खालामनाय हाइथि आं बर' सोलायनो आं जे जागा दंनाय आं गोबोनि बां दांथारनाय हाइथि दाफ्राव बुख्रुआव आं जे भाबादि खायथों दिनै कंग्रेस खायथों बिजेपि बा खायथों सिपिएम खायथों खिन्थु आं गोबै हरतांनाय हाइथि दाफ्राव बुख्रुआव आं दिनै त्रिपुरा रायजो गुरि उद्धार फालिबाव भक्ति सायथामाव माने आं दिनै गोबै आंबो मलिन जमातिया दिनै गोबै दङ हाइथि যদি नों অর্থনম খাইলে হাকে नों যে জায়গা থাঙ্গি नों লেকচার হইলে কিন্তু নিনি লগেব অনেক বড় বড় হনাই তারপর পুরা ফাইনি বাঙুইদो आं दिनै आं যতনি थानाय অনুরোধ খাইयो दिनै दिनै जों जे बगिमारि बुगिला दिनै त्रिपुरानि जाबो ग्रेडारो तुइलो लांखा ग्रेडारो तो बुबाग्रा फाइका बा बुबाग्रा फा नालेसिनाय नालेखाबले ताले रुपा हेबले के तानि वा सखख तानि वा सखख दिनै राहुल गान्धी नि एसपि नि बाङो दिनै जों दङ दिनै कंग्रेस दङ राहुल गान्धी साइस दङ नोंगे दाबो नों सखं दंले नों दाबो फाइनानि दरकार नों ताले तुमानि होजानाय नों दाबो होजाफोरनि दरकार गैया दाबो रुग्र दाबो नों आबावगानि दरकारसै दिनै आबावगानि वसिलिनि उपाय नों दिनै फैब्ला आबावनाय नोंब्ला अफुरनाय हिंगे ताइनि जागायाव सबनायगे सब गैया दाबो रुग्र सब गैया दिनै कोनो दिनै साक्सेसफुल गैयाबो फाइनि बाङैनो दाखुरु बुखुरु आं खागावो दिनै सिनि कंग्रेस खायनो सिनि एसटि जारा खायनाय सिनि कंग्रेस खायनो ता समायनो दङ ओंखाय दिनै राहुल गान्धी सिनायनि नों नुबाय जाना भारत जोड़ो आन्दोलन जे बिजेपि नि एमन जे असंस्कारनि बाङै जे स्वयं एक युवक लिडार राहुल स्वयं लाबक मा फाइबले जुरक बाइसिनि हुनै जुरक बाइसिनि सात बाइसा जुरक बाइसिनि दिनै कंग्रेस फाइबाइसिनि बिजेपि नो जों अर उद्देश्यनि जों मा हाबाव नायथा हुनै फाइसि जाबले दिनै कंग्रेस दिनै 17 जागायावसि 99 तुंगै हांखे नायसिनि बै बोसोर कंग्रेस तो हाजावै दिनै पार्लामेन्ट तुइलो जाबायखा दिके बैनि जागायाव जों मा ना हनै ताखौ जों सुदु त्रिपुराव कायसे राजनीति खाले लाइलिया जों दिनै बैनि दफानो मा ना हनै बैनि दफा बाहाय खायनि बर' राजनीति आगक दं जों मोनसेनि दफानो जों मा नायदों जों बाहाय खायगा दिनै दफानो ताइखिजा आगक नाय फलाना ताइखिजा आगक नाय जों बसरे आगक नाय जों बस बारा ताबो कन्डिसन जो तापुरा बुखुरा दिगेनि जे खाका लाइमानि ताबो बुल खाका लाइ दंख जों नेशनल खायदा हांके जे मुसुक मानो मा साया उमा हायनि बाथ्रा बुसु कक हिसाबै हाया तापुरा बुखुरा जे मुसुक मानो नों सामाव आं दिनै सयु
भारत बाथौ आन्दोलनाव आं जाय जोंनि एक्स एमएलए राजेश देबबर्मा जोंखौनो थांलायो दिनै प्रियंका गान्धी बाय आं निजे सयुंनो आसक सालायो दानि सामाय जाखानाय बाथ्राफोरखौ बर' जों बाय मालायनि आसकखौ आं सयुं दङ आंनो प्रियंका गान्धी ताई जोंनि एक्स एमएलए बमासा दङ आं सयुं प्रियंका गान्धी बायसो मालाय कक सालायदों के दानि सालायनाय जाखानाय बाथ्राफोरखौ केनि बांनि माने ओरै पार्टियाव हायसि दाब्रबखौ bo kaisa kaka mani bun chili borong dogo nai chili borong sujan sai thana ka chili borong na mas sujan ka ke chili borong ba bo ka pal sak mala bo bugi mani bugi ma tongkho boro bu chung nawa sok nai kiseng de wa sok pa ren yang kha kiseng de wa sok mani ba bulung tongkho sing de paji wa sok wi ya pri se mani da ala dan tongkho sing borong ma wa sok nai haisi এখানে নীরব নতিনি 5 বছর পর ইলেকশন কমিশন ছি নরল সুযোগ দংকে 5 বছর পর যদি নীরব বুঝি মানি ভুল থাঙ্গে যদি সায়াং জাতা হাকে নং হায়ানে 5 বছর পর হকে সলাই রহিমাও নরল সুযোগ দংসি দংকে जों नायला हाबले ताबु ताफुरथ जों बीजेपी बो नायखा बीजेपी बो नायला हा बीजेपी बो नों सानो क्या हेगा जों आईपीएफ नि नायला आईपीएफ तो गमाखा ताबो मोथा जों कमाय बाय फैलांखा मोथा सिबमन दिनै मोथा बगरै ताफुरथ किन्तु आंचलिक पार्टी ताखायति आं खुया हायसि आंचलिक पार्टी नाङो हायबो किन्तु नांला हा हेकेनो गाहा खायफुदो हायसि बैबा तापाजाखै हायसि नों दिनै पाइजान माने लुबिनै बांनो नों दिनै नों जे टार्गेट माने उ टार्गेट सक्या तो हायसि ताफुरथ हेकेनो नों वासो नाङो दिनै जोंबो वासो नाङो दिनै मिडिया रावबो वासो नाङो दिनै निरवखौ सोलिनो नांगौ फोरावखौ दिनैराव हाफोराव हाथे दाबि सामाने बलिंराव बराय फकास खायनाय दिनै मिडिया सरखौ सोलिनो नांगौ हायसि ताफुरथ मिडियानि थारि बन्दनि दङो जोंबो एकदम क्लियार बाखायनाय किरकाकिरि हायसि एकदम नों दिनै हिट खायनाय के नों तागिरि नों निनि कर्तव्य निनि सामनो जों खायनायसि आनि अखौ कमाय दं नों तानाय যদি नों आनि अखौ कमा हुनै नों हाकेव खम नाहला हाके नों क्लायनाय थागोन हायनो नों कायसा टार्गेट दावो नों दिनै हिंगे कायसा दं संनाय हायसि ताबो हायनो बाङै आं दिनै जत बाजार सभा जे आनि लगेर ताई अर बाजाराव फायनाय जत आनि ताखौ